ओरैनो खै बोसोरसो बिदि दानबाय थादों? खै बोसोरसो सिगां? बोसोरनै जाबाय आं। बोसोरनै? अ दे। सोलिनो हायो ना? जेने थेने बिदिनो ओरैनो थास्लायस्लाय। खारला नामा गारिया? बाबा बाबा बा इमान गोजौ साथाम गाखोबोदो ना? बोखोलायनो हायाखै। पालसार 220 खायसो ग्लेमारबाथ' हानाय नङालै साथाम। औ माथो गाहायथिंबो थांनांगौ जायो। हा ह ह ह ह। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जेडि ट्राइबेल ब्लग भिडिअ बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दङ, लोगोसे आंबो मोजाङैनो दङ। दायो आङो थांनो ओंखारदों। जोंनि उदालगुरि गोदान रिजर्ट जे खुलिदोंना, बेयाव थांनो एसे बेरायना फैनि। बिदिब्ला नायलांदो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम। नै जों दायो बयलार एसे लांफानो नागिरदों दा मोनाव जानो। बयलार बेदर दा नै आदैया होगासिनो जोंना बयलार गोदानाया। ओइ बेसेबां लागोन? हा? आधा केजि? आदै मा दाम बेदरा? 90 ने? ए पवा 90? बेसेबां होनदों? 90। 90 थाखानो मोजाङानो। टाउनावथ' आरो बारा दाम माथो ना? नै आरो बहानिफ्राय मोनबोखो नोंलाय बेखौलाय? मैगं एसे बाजार खालामबाय आङो। अ बे न'आव गालांखानोसै। आच्छा। आलासि फैदों माने बेदर लादों आं। नंगौ थिगानो। आदै बेदरखौ जायगायावनो लायोना गोजानाव लायो नोंलाय? गोजानाव ना? राङामुखा? आच्छा दे। ओरैनो खै बोसोरसो बिदि दानबाय थादों? खै बोसोरसो सिगां? बोसोरनै जाबाय आं। बोसोरनै? दे। सोलिनो हायो ना? जेने थेने बिदिनो ओरैनो थास्लायस्लाय। दे होमबा आदै दे। नै बेदरखौ सोबाय, थास'जों सोजाबबाय, आरो नैबे जाबाय थास' फिसाया। दायो लांसिगोन बुन्दुआ। आरो नैबे जाबाय पानिलाव। नै जों थांगासिनो, मोनसिगोन आरो बारा गोजान गैलिया जों थांगासिनो नै। बर'नि जन इब्राहिमा नै गारि सालायगासिनो। औ साइड देनो। लोगोफोर आरो बारा गोजान गैलिया, बै हाजो नुहुरदोंना बेयावनो थांगोन जोङो। नैबेयाव दै दङ, गारि हाबजाया। साखा गिदिर सारि साखा गारि फैबा बिथिं एसे प्रब्लेम जायो आरो दै मालाबा देरना होबाला। दा नै बेखायनो नै जों बिथिं फिसा लामा फुलुं। दैया गल'थार माथो। हा? नोगोद गल'। दा लोगोफोर नायलांबाय थादो, मोनसिगोन जोङो आरो बारा गोजान गैला, 2 मिनिटनि लामा। लोगोफोर नै जों दायो गेट मोनबाय। दा गेटनि सिंजों जों ओरै हाबनानै ओरै थांनोसै डाइरेक्ट गोजौआव। ओरै साथिं थांनानै ओइ जायगायाव थाङो जों नुहुरनायाव। बेयाव बिराद मोजां दङ, नायथावना जायगा एसे मोजां दङ। दा बेयाव थांनोसै जोङो। दा लोगोफोर नायलांबाय थादो। ओइ खारला नामा गारिया? बाबा बा इमान गोजौ साथाम गाखोबोदो ना? बोखोलायनो हायाखै। पालसार 220 खायसो ग्लेमारबाथ' हानाय नङालै साथाम। औ माथो गाहायथिंबो थांनांगौ जायो। हा जायगाया मोजांलै, मोजां। माथो न'बो दङ नै। हा? नैबेलाय मा? नैबे खुन्था बायदिया? न' फिसा नै गांजेमा बोरै माथो? निचे छोटा घर है, फिसा न' दं उनथिं। लोगोफोर जोंनि दायो बेरायबाय सिङाव हाबनानै। नै बेफोरबायदि न' फिसा दङ आरो केबिननिबो गोबां नाम दङ। नै बर'नि जन इब्राहिमा सिगां थाबायलांगासिनो। आरो नै बे गासैबो केबिनानो गोजा। नैबे जाबाय हाजो, समायना हाजो। फाइनालि जों सफैबाय। ओइ बन्दु, ओइ बा हा केबिनाव
केबिनानो केबिन नै गोजौआवबो नाय लोगोफोर नै आरो औथिंबो दंबावोसो नै बन्दु बाप्पा सफैबाय आरो माखासेया सफैयाखै माथो दाबो फैगासिनो होननानै बेयावलाय मा दं सिङावलाय जेबो गैया गैयाना ओरै हाबनायनि आं माबाफोर लाबोदों जाग्राफोर माबा कुरकुरि कुरकुरि जायगाया माथो फिसा बरिया फांखा दंबावलायो नै लोगोफोर फांखा दंबावलायो नै देलाय फांखा होलाय गिदिंना गिदिंनायनि देलाय ओइ लाइटबो दङ आरो गोजौनिया फांखा गोजौनिया दासो जादों गिदिंबाय नै गिदिंबाय गिदिंगोन आरो बेलाय मा बै मोनसेया लाइटबो जोङोना लाइटखौ होलाय जोंबाय ओइ हो लाइटखौ हो स्रां जानायनि नामा खोमसिबायबो माथो ना दे आंबो जानोसै आरो नोंहालाय जानोसै जानांसिगोन दे ओमफ्राय खैथासोआव ओंखारलांलै सोर बैसोर माखासेया दासो नामा दासो मानखोदों दहायनो गेटआव दं होनना बुंदोंमोन लोगोफोर जों दायो नै गोजौ फारसे फैबाय दायो बेयाव माखासे गथ'फोर गेलेग्रा बेखौ नायनो फैदों जायगाखौ गथ'फोरल' नङा केटामान गिदिरफोरबो गेलेजायो बुंनो थाङोब्ला दा नायलांदो लोगोफोर दायो मोनाबाय खोमसिबाय नै लाइटबो जालायदों नै समायना फोजोंदो लाइटखौ नै बेनो जाबाय किड्स जन माने गथ'फोरनि गेलेग्रा जिथु जायगा बेखौ बुंनाय जादों नै लोगोफोर नुदोंना नै बैथिं नुदोंना माबायदि समायना लाइट होनाय दङ जि मोजां नुखायो नै लोगोफोर नै ओरैबायदि मोजां बेयावहा जायगाया नायनो लोगोफोर नायबावदो नै मोनसे नै नायबावदो आर्मि ट्रेनिं होग्रा बायदि नैबे जिथु ट्रेनिङाव नुयोना बेफोरबायदि नुथारदोंना लोगोफोर आं नै दायो हाजोआव हायेनखौ बोरै नुहुरो बिनिफ्राय नाथाय नोंथांमोननो देखायनो हानाय नंला दायो आं हाजो सानिफ्राय हायेनखौ जेरै समायना बायदि नुहुरो खिन्थु बेबायदि नुहुरनाय नंला मानो होनबोला दायो मोनाबाय जोमै खोबबाय नै लोगोफोर थेवबो एसे जाहायो नाहरदो खिन्थु ओरैबायदि समायना थ' लोगोफोर फाइनालि दायो जोङो थांनो ओंखारबाय दायो हरबो जाबाय मोनाबायबो खोमसिबाय लामायाबो एसे गोजानानो दायो जों थांनो होननानै ओंखारबाय दा लोगोआव दङ आंजों जोंनि बर'नि जन इब्राहिम आरो बिबेक अबराय दायो जोङो थांनोसै दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो दा बेखौनो